बे जेंनाया नोंथांमोनल' नङा, धेमाजिल' नङा। जोङो गवालपारा जिल्लायाव जोंहा दुधनि ओनसोलनिफ्रायनो गासै सा 27 फरायसाया माने फोरोंगिरिफ्रा दाख्लै जे जोंहा बिटिआरआव फोरोंगिरि थिसनबाय बेनिफ्राय थांफिनसिगोन दायो। दा नैबे जेंनाखौ लानानै जोङो जोंनि बर' कसारि काउन्सिल, जोंनि बिटिआरनि चिफ बिथांजोंबो जों सावरायगोन। जिहेतु जोङो दासिम नैबे मोनसे जोंफ्रुनाय मोनसे जेंना जाहैबाय जे गरम बन्द जानायखायसो दायो बे मोनसे जेंना एसे रेजें जागोन। नाथाय जै गरम बन्द खुलिबाय जोंहाथ' दायो माने फोरोंगिरिनि आंखाल जासिगोन। बेखौ बोरै हायो फोजोबनो थाखाय जों नाजागोन आरो बिनि थाखाय बर' कसारि काउन्सिलनि मानिजाथाव चिफ, मानिजाथाव मासिगिरि बिथांमोननो जोङो सोमोन्दो लाखिबाय थादों। आरो जों बावैनो जों मिजिंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो बिटिआरनि चिफ बिथांखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद जों जयैनो सावरायगोन। बे जेंनाखौ बोरै फोजोबनो हायो बेनि सोमोन्दै जोङो मोजां राहा लागोन। थारैनो नंगौ, जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे लुबैनाय बायदि आसाम सरकारनाव मोनसे दाबि खालामदोंमोन जे बागान ओनसोलाव जेरैबायदि मडेल स्कुल गायसनदों, थिग बिदिनो बर' ओनसोलावबो माखासे माने मडेल स्कुल एबा आदर्श बिद्यालय गायसननांगौ। आरो बिनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टनि जि आदर्श बिद्यालय जिनाखि संस्था दङ बिथांमोनजों जों सावरायखांबाय आरो सावरायखांनाय उनावहाय जों मोनसे माइनसबो दिहुनबाय। आरो बे माइनस लेखा जों दिनै बेवहाय धेमाजि जिल्लानि सिङाव जिहेतु जोंहा गंथाम आदर्श बिद्यालय जागोन, बे बर' मिडियाम फरायसालि, बेखौ लानानै जों दिनै बेवहाय माने फिल्ड सार्भे खालामफैदों, फिल्ड जों नायनो फैदों। आरो बेवहाय जोङो बरदन्दि माने गेजेर फरायसालि बेवहाय नायफैदों। आरो बेवहाय बर' थुनलाइ आफाद थाबाय आरो लोगोसे बर' फरायसा आफाद थाबाय आरो लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ बिफान बिथांमोननि जि बिथोनगिरि बिथाङा बेवहाय थादों। आरो बेजों लोगोसे जोंहा बे धेमाजि आरो जनाय जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि, जोंहा इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोन थाबाय आरो लोगोसे जायगानि माखासे मेलेमजिबि सानसुमै आरो लोगोसे फरायसा फरायसुलिफोर बेवहाय थाफादों। दा बेवहाय जों नायनानै नुबाय जे बे जेनाखि बरदन्दि गेजेर फरायसालि बिनि जेनाखि फिजिकेल जेनाखि माने स्ट्राक्चार बे खोब मोजां। आरो बिनि सायाव जोंहा बिटिआरनिफ्राय जायनाखि सोलोंथाइ बिथोनगिरि बिथाङा बे रिपर्टखौ हरगोन। आरो जों जाय समावनोखि बर' बिजोंहा मोनसे गिनाय फैदों, जे थ्रेट फैदों बर' बिजोंनो फरायसालि थागोन ना थाया, दा जों दिनै बेवहाय फैनानै नुफैबाय जे बर' बिजोंखौ जों लाखिनो हायो। बेवहाय बर' बिजोङा जोबलांगोन होननायनि बाथ्रा गैया। माथ्र' जोंहा बेल' जे जोंहा फोरोंगिरिनि माखासे आंखाल दङ आरो लोगोसे जोंहा इनफ्रास्ट्राक्चारनि माखासे आंखालफोर दङमोन। बेखौ जों आसाम गभर्नमेन्टखौ जों नारसिनगोन, जों बुंगोन। आरो जोंहा जि मोनसे माइनस जों दिहुनदों दायो जे आदर्श बिद्यालय संस्था आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बिटिआरनि सोलोंथाइ बिफान, बे जि मोनसे माइनस, बे माइनस लेखा जों थांनानै जोङो आसामाव गासै गं 25 जेनाखि आदर्श बिद्यालय बर' बिजोंनि बियो कमप्लिटलि। आरो बेवहाय साननो हागौ मानसिफ्रा जे आदर्श बिद्यालया माने इंलिसनि जागोन, बे नङा। जोङो आदर्श बिद्यालयखौ जोङो बुंखादों जे जोंहा बे बर' बिजोंनि जानांगोन आरो बेवहाय क्लास 1निफ्राय क्लास 12सिम थागोन। जिहेतु दिनै बर' बिजोङा माने क्लास 12सिम जोंहा दंखायो। बे हिसाबैनो जों दिनै बेवहाय नायफैदों आरो लोगो मोननानै खोब मोजां नांदों। बिनि रायजो राजा, बिनि मानिजाथाव फोरोंगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों, खोब मोजां नांदों आरो जोबोद थुलुंगाखांथाव। जिहेतु धेमाजि जिल्ला हिसाबै फोरोंगिरिनि बेलायाव जों बुंनो थाङोबा बिटिआरनिफ्राय फोरोंनो फैनाय जे फोरोंगिरिफोरा दा बिटिआरआव थांफिननायखौ जों नुनो मोनगासिनो। बे बेलायाव जोंनि फरायसालिफोरा गोबां जेंनायाव जागासिनो। रायजो राजाया सोंथि सिगां मा बुंनो सानो बे बेलायाव? बे जेंनाया नोंथांमोनल' नङा, धेमाजिल' नङा। जोङो गवालपारा जिल्लायाव जोंहा दुधनि ओनसोलनिफ्रायनो गासै सा 27 फरायसाया माने फोरोंगिरिफ्रा दाख्लै जे जोंहा बिटिआरआव फोरोंगिरि थिसनबाय बेनिफ्राय थांफिनसिगोन दायो। दा नैबे जेंनाखौ लानानै जोङो जोंनि बर' कसारि काउन्सिल, जोंनि बिटिआरनि चिफ बिथांजोंबो जों सावरायगोन। जिहेतु जोङो दासिम नैबे मोनसे जोंफ्रुनाय मोनसे जेंना जाहैबाय जे गरम बन्द जानायखायसो दायो बे मोनसे जेंना एसे रेजें जागोन। नाथाय जै गरम बन्द खुलिबाय जोंहाथ' दायो माने फोरोंगिरिनि आंखाल जासिगोन। बेखौ बोरै हायो फोजोबनो थाखाय जों नाजागोन आरो बिनि थाखाय बर' कसारि काउन्सिलनि मानिजाथाव चिफ, मानिजाथाव मासिगिरि बिथांमोननो जोङो सोमोन्दो लाखिबाय थादों। आरो जों बावैनो जों मिजिंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो बिटिआरनि चिफ बिथांखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद जों जयैनो सावरायगोन। बे जेंनाखौ बोरै फोजोबनो हायो बेनि सोमोन्दै जोङो मोजां राहा लागोन। बिजाबनि बेलायावबो जेंना जागासिनो। बिजाबा आसलते जोंनि जि मिथिनाय बिजाबखौ गुवाहाटीनिफ्राय बिथांमोना गासैबो थिगानो साप्लाइ खालामो। नाथाय नैबेयावहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव बे जेंनाया नुजादों। मानोना गुवाहाटीयाव जि बिथांमोना बुंदों जे टेक्सट बुक पाब्लिकेसन जिनाखि मोनसे कमिटि दङ,
बिथांमोना बुंनाय मथेबा जेसेबां फरायसा नांगौ बे फरायसानि हेंथायै बिथांमोना बारासो साफायनानै दिहुनदों दा बिनि माखासे बिदिन्थि दं आं बेखौ दिनै बे समाव बुंनो लुबैयाखै जिहेथु दायो बे बिजाब मोनैनि जेंनाया नुजाबाय थादों अब्लाबो जों बोरै हायो बेखौ सुस्रांनो थाखाय जों नाजागोन गुबुन फोरोंगिरिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा सार? गुबुन फोरोंगिरि माने जेरावनोखि बर' बिजोंनि फरायसालि बेवहाय माने गुबुन बर' माने रोङै बेबायदि फोरोंगिरिखौ हरदों बिथांमोनखौबो थाबैनो लांफिननांगौ मानोना बेबायदि जुदि बर' राव रोङै बर' बिजोंनि जेबो आयदा गैयै बेबायदि मानसिखौ हरोब्ला जोंहा गोबां जेंना जागोन जेरै जोंहा सानजारि नोगोराव एसबि बर' माने हायार सेकेन्डारि जेनोखि फरायसालि दङ बेवहायनो दिनै जोंहा सास्नि बर' रोङै माने गुबुन हारिनि फोरोंगिरिखौ हरदों दा बे फरायसालियाव गोबां जेंना जादों बेखौ जोङो गभर्नमेन्टखौ मिथिबाय गभर्नमेन्टआबो मोजाङै मिथिखागौ नाथाय बिथांमोना खामानिखौ लासै मावदों जों नाथाय प्रेसारखौ होबाय थागोन सारमोननि बिजिता दिनै बबे जागोन ओरैनो जोङो धेमाजि जिल्ला गंथाम जोंहा दंबावो दा जों गंसे बेरायबाय आरो गंनै जोङो बेरायबावगोन बेनि उनाव जोङो बिश्वनाथआव थांगोन दे